बे केन्टिकला चेनेलखौ साबस्क्राइब एन्ड शेयार खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो। कन्टेन्टखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं भिडिअ। सानसे नोंनि मोजां मोननायाव गोलैदोंमोन आं, गावखौनो बावगोमालांनानै। नोंखौ मोजां मोननो जादोंमोन आं, गोसोआबो थांनो सानदोंमोन आंना। नोंखौ नुनानै साफ्रोमबो बाथ्रायानो खालि नोंनि सायावल' फैयो। नाथाय बेनोदि आं मालाबाबो गोजानाव थानायखौ सानाखै। नाथाय नोंखौ आंनिफ्राय जोबोद गोजानाव लाना थांबाय। नोंनो बुंदोंमोन नोंजों सानसे रायज्लायनो मोनाब्ला जोबोद गोबाव थानाय बायदि मोनो होननानै। दानिया नायदो, सानथाम सानब्रै सानबा गाहाम रायज्लायालासिनो थानो हाग्रा जालांबाय। नोंनि गोसोआ मोनसे थुला बायदि नंखायसोमोन। सानाखैमोन आं सानसे नों आंखौ बावलांगोन होननानै। नाथाय आंनि गोसोखौ नोङो खेबसेयावनो सेफायनानै गालांजोब्बाय। मानसिया गावनि गोसोखौ गोमानायखौ गिया, नाथाय मानोना